खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबआ 27 मार्च अदेबानि सनिबार दिनैनि सानखालि फुंनि 7 रिंगानिफ्राय भट होनायखौ खुंफुंनाय जासिगोन। मख'नो गोनांदि गिबि खोलोबआव जानो गोनां बिसायख'थिया मोन 47 बियाबाव जागोन। बेनिनो कंग्रेस दोलोनि दैदेननायाव महाजोतआ मोनफ्रोमबो बियाबाव बिजाथि फसंदों। बेनिनो कंग्रेसआ मोन 43, एआइयुडिएफ, सिपिआइ आरो आन्चलिक गण मोर्चाया मोनसे बियाबाव गिबि खोलोबनि थाखाय बिसायख'थि गेलेगोन। गुबुन फारसे गोदानै दाजानाय असम जातीय परिषदआ मोन 41 मासियाव बिसायख'थि गेलेगोन आरो उदां बिजाथि महरै सा 78 बिजाथिया गिबि खोलोबनि बिसायख'थिखौ गेलेगोन। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 26 मार्च शुक्रबार खालि चिरां जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रोङै सिग्रोमनायाव चिरां जिल्लानि बासुगावआव 42 लिटार फेग्रा मुवा जौखौ बोखांनो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सालाकाटिनिफ्राय बासुगाव सोहोर फारसे अट' रिक्साजों लांबाय थानाय समावनो पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव फेग्रा मुवाखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगाङावसो चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलनिफ्राय 100 लिटार बिबांनि भुटानाव दिहुननाय जौफोरखौ बोखांनो हादोंमोन। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 26 मार्च शुक्रबार खालि 64 नं पानेरि विधानसभा बियाबनि बिजेपिनि बिजाथि बिस्वजित दैमारीनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंनो फैदों गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा। बे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि बिस्वजित दैमारीनो मोजां मन्त्रि बिबान होनाय जागोन होननानै। लोगोसेनो पानेरि बियाबनि बिजाथि बिस्वजित दैमारीयाबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायना होयो दि एमपि जानाय समाव आसामनि गुबुन गुबुन खना खनला जायगायाव खामानि मावनांगौ जायोमोन। बेनिखायनो आंखौ ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिया आंखौ मोनबाङामोन। आरो दा आं पानेरि बियाबनि एमएलए जानायनि उनाव आंनि मावनांगौ हाबायानो जाबाय पानेरि बियाबनि आरो आं पानेरि बियाबावनो न' लुनानै थागोन होननानैबो बिथाङा फोरमायथिबावो। आरोबाव फैबावदो मोनब्रै एनडिएफबिनि मावथिफोरा 29 नं विधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि बिथां माजेन्द्र नार्जारिखौ मदद होनो खौसे जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। एनडिएफबि-नि बारग' आर्मि चिफ आरो एनडिएफबि-नि लेङाइ नेहाथारि दानसोरां नार्जारि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बिजाथि बिथां माजेन्द्र नार्जारिखौ मदद होनो फैबाय होनना फोरमायथिदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 26 मार्च शुक्रबार खालि साननि समावनो क'क्राझार सहराव थानाय पाब्लिक हेल्थ बिफाननि मावखुलिनि दरखं मोखाङाव दोनथ'नाय थाले प्रमाणिक मुंनि सासे सुबुंनि गंसे बाइकखौ सोरबा दुथांफोरा खावनानै लांदों। गोमाजानाय बाइकनि बिगोमाया फोरमायथिना होनाय बायदिब्ला बाइकनि बाक्सु सिङाव गोबां गोनांथार लेखाफोर दंमोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। आरोबाव फैबावदो 3 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय सान्थिफोराव गोबां आदिबासिफ्रा 150निबो बारा इउपिपिएलखौ मोजां मोननानै इउपिपिएलआव जइन जाफैदों होनना मिन्थिनो मोन्दों। बे हाबाफारियाव आलासि हिसाबै माधव सेत्रीया नुजाथिफैदों। बिथां सेत्रीया मोजां बिबुंथि लाखिनानै रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होयो। लोगोसे बिथां बिशप बसुमतारी बिथाङाबो सान्थिफुरनि सान्थालि नेपालिफ्रा बिपिएफआव जिर' जासिगोन होननानै फोरमायथियो। गुबुन फारसेथिं 3 नं सिडली समस्तिनि सिङाव थानाय सान्थिफुर प्राइमारिनि हारिमु आफादनि गोख्रों मावथि जोहोलाव बिथाङा बुङो दि थांनाय समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसि सोरखारा गोबां खामानि मावबोदों। बेनिखायनो बिपिएफखौ मोजां मोननानै खामानि मावनो मोजां मोनो होननानै बिथाङा फोरमायथिदों। लोगोसेनो काम्पा बरगयारी बिथाङाबो बुङो दि महाजोतजोंनो गोदान सरकार दाफिनगोन आरो गोख्रों खामानि मावफुंलांफिनगोन होनना बिथाङा फोरमायथियो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। रायजो नाङै बिसायख'थिनि दुंहाव बार बारबाय थानायनि गेजेरावनो गुवाहाटीनि आमिनगावनि गंसे फाहामसालिनि खिखरसालियाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गोथै सहजों लोगोसे बोखांनो हायो सिरिन्ज आरो ड्राग्सनि कन्टेनार। गोथै सहनि लोगोआव मोननो हानाय डकुमेन्ट्सफोरनि बायदियैब्ला बिहारनि मुजाफ्फर नगरनि सन्तोष रय होननानै मिन्थिनो मोननाय जादों। पुलिसआ गिबियावनो नायबिजिरना सुबुङा ड्राग्स जानानै गावखौनो
फोथैना लादों होननानै सन्देह खालामनाय जादों। आरोबाव फैबावदो, मुम्बाइ सोहोरनि गंसे गिदिर मलनि गेजेराव थानाय गंसे देहा फाहामसालियाव अर खामनाय जाथाया जादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला 12 घन्टानि उनावबो बे अरखौ खोमोरनो हानाय जायाखैमोन। देहा फाहामसालिनि अर नांनाय जाथायाव गासै 10 सुबुंनि जिउ खहा जायो आरो थैनायनि बिबाङा बांबावनो हागौ होननानै मिन्थिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे देहा फाहामसालियाव 76 बेरामिफोर दङमोन, जेरावनाखि 73 कर'ना बेरामिफोर आरो 3 गुबुन बेरामि। बेनि गेजेरावबो 30 बेरामिखौ गुबुन सेन्टाराव थिसननाय जायो आरो 3खौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। गुबुन बेरामिखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो, 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव इउपिपिएलनि बिजाथि बिथां मन'रन्जन ब्रह्मआ गोबां सावथाल हारिनि अनसायनाय मोननानै बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंलांदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां मन'रन्जन ब्रह्मआ बुङो दि गावनि बिसायख'थि फोसावदिं खालामनाया दिनैसिमाव 70% आवगायबाय होननानै। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुंबावो दि गोबां भट मोननानै देरहासार जागोन होनना। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 22 मार्च शुक्रबार खालि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बांलादेश हादराव दावबायहैदों। साननैनि हाबाफारिजों बांलादेश हादराव दावबायहैदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ। मैया थांनाय फुंनि 10 रिंगायाव बांलादेशनि राजथावनि ढाकायाव सौहैयो गाहाय मन्त्रिआ। बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनाआ उरां गाथोननिफ्राय बरायना लाङो गाहाय मन्त्रिखौ। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बिसायख'थिनि समाव खनले खनले सोलायनो हमदों राजखान्थियारि थासारि। थिग बे समावनो बिटिसि बिसायख'थिनि समाव बिपिएफ दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव हाबफैदोंमोन गोबां दैदेनगिरि मावथिफोरा। नाथाय दा फिन बिधानसभा बिसायख'थिनि समाव बिपिएफ दोलोसिम हाबफैफिनो बिजेपिआव थांनाय दैदेनगिरि मावथिफोरा। तामुलपुर जिल्ला बिपिएफनि मावख'आव जानाय मोनसे मेलाव बिजेपि दैदेनगिरि सुभाष बसुमतारी, अभिजित दास देउरि, अनिरुद्ध कलिताजों लोगोसे माखासे मानि बिजेपिनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि मावथिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो जोबथारनाय खौरां। मैया थांनाय 22 मार्च शुक्रबार खालि भारतनि हादर बेंगिरि रामनाथ कोविन्द बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला रामनाथ कोविन्द बिथाङा हरखाबै बिखा साखांनाय जायो। बेनिखायनो बिथांखौ आर्मि देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होनना मिन्थिनो मोन्दों। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बिथांखौ दा चेकआप खालामनायबो जाबाय आरो बिथाङा गाज्रि थासारियाव दङ होननानैबो मिन्थिनो मोननाय जादों। आसा खालामो बिथांनि देहाया थाबैनो मोजाङाव फैफिनगोन होननानै। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।